Praise the Lord. गिबियाव नायगिरि साफ्रोमखौबो इसोरनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोयो। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोदान इसोरजों सोखाजानाय बेरामि आइजोनि भिडिअखौ दिन्थिगोन। मानसिखौ नुनायाव जेबो बेमार गैयै बायदि नुयो, नाथाय बिनि देहायाव लोमजानाय बायदि दुरबल मोनो, देहायाव सैनाङो। डक्टर अजानावबो नायजाहैबाय, देखायहैबाय, नाथाय बिसोरबो बेरामखौनो जेबो मोना। मुलि जाबाय, सेस्था खालामबाय सोखाजानायखौ मोननो थाखाय, नाथाय राहा गैयै जानानै जोबनायाव खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैयो आरो बेयावनो उदै बासिनानै आर'ज खालामो। उदै बासिनाय आर'ज खालामनायनि 7-8 दिननि गेजेरावनो बिथाङा गावनि बेरामखौ सोखाजानायखौ मोनो। इसोरनि मावनाया सोमोनांथाव, सानस'हाया। अजा डाक्टार हायैफोरखौबो इसोरा हायो। जुदि नोंथाङा गोसो एकदम बायग्लिनानै इसोरनियाव फैयोब्ला इसोरा नोंथांनि गासै बेमारखौ सोखागोन आरो नोंथांनि जिबनाव मा समस्या दं बे समस्याफोरखौ इसोरा गोजान खालामगोन जुदि नोङो इसोरनियाव फैयोब्ला। बेनो आं बे टेस्टिमनिखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दानिया फै भिडिअखौ जों नायलांनि। आब'आ मा नाममोन? आंनि मुङा संजिमा मुसाहारि। मा गामिनिफ्राय फैदों? सुदानफोर गामिनिफ्राय फैदों आं। सुदानफोर बै माबा आलांगि। आलांगि। औ मा बेमार जादोंमोन नोंथां? जिखुनु आङो सासे बिदिनो अजाफ्रा आंनि बे मिन्थिजानाय बे सिखौहाय हाबहोनानै लानानै थांदोंमोन आरो। ओमफ्राय बेनिफ्रायनो आंनि देहाया गाज्रि जादों, रानलांदों, ओमफ्राय उदैखौ एसे देरबोनो नागिरनाय बायदि आं मोनदों आरोखि। ओरैनो खय माससो जाखोमोन बिदि जानायालाय? 2 मास जाबायमोन। 2 मास। अजा डाक्टार हमदोंना औ हमाखै? हमदों, जेबो प्रब्लेम मोनाखै। जेबो गैया? ओहो। ए डक्टराबो जेबो मोनाखै? ओहो, जेबो मोनाखै, जेबो उसुबिदा गैया, जेबो प्रब्लेम गैया होननानै बुंखादों। खिन्थु देहायाव सैनाङोमोन आरो? औ, देहायाव सैनाङोमोन। माबायदि सैनाङोमोन? ओरैबायदि जिखुनु दाबादि टाइमनिफ्राय आं ओरैबायदि दुरबल, लेथ्रा, गाज्रि मोनोमोन आरोखि आं देहाखौहाय। ओमफ्राय फुंनिफ्राय जिखुनु 2:30 सिमावहाय आं जेबो मोना, देहाखौ साफा मोनो। जेलानाखि बेलासि जायो अब्ला ओरैबायदि गाज्रि मोनो आरोखि आङो, दुरबल मोनो, खामानिखौ मावनो बायो, जिरायसोनानै थानो लुबैयो, बेफोरबायदि मोनोमोन आरोखि आं देहाखौ। ओमफ्राय बे प्रेयार सेन्टाराव फैनाया बेसे गोबावसै? खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव फैनाया? 2 तारिखआव फैदों आङो। बे मासनि 2 तारिख? बे मासनि 2 तारिखबाथ' दिनै 12-13 नामाथाय? औ, 13। 13बाथ' बारा गोबाव जायाखै, 12 दिनसो जाबाय आरोखि। औ। ओमफ्राय फास्टिं थादों? औ, फास्टिं थादों, 21 दिन प्रग्राम होदों। 21 दिन। औ, होमबा फास्टिंआ जोबाखै दाबो? जोबाखै। ओमफ्राय दा सोखाजानायखौ मोनबाय? औ, 8 दिन ना 6 दिनसोनि गेजेरावनो आङो उत्तरखौ मोननो हादों आरोखि। गासै बे उदैफोरखौ आङो मोजां मोनदों, क्लियार मोनदों। बे गांगां मोननाय हजम जायैफोरखौ आङो 8 दिन 6 दिनसोनि गेजेरावनो आं मोजां मोनदों आरोखि। फाइनालखौ आं मोनदों, इसोरनिफ्राय अननायखौ मोननानै सोखाजानायखौ आं मोनदों आरोखि। दा फास्टिंआ दंबावो होनबा? औ, दंबावो। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर खासिकत्रा प्रेयार सेन्टाराव बेरामि लाबोनो एबा आर'ज खावलायहरनो गोसो दंब्ला बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। 7636039435। आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोनहा जुदि इसोरनि खामानि जाथों होननानै सानोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।